खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 15 जुलाइ 2026 मायथाइ एबा 29 आसार दान 1433 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। बुधबारनि बे साना नोंथांनि थाखाय मेलेमारि गोहोजों जाफुंसार जागोन। गोजौ मावख'गिरिफोरा खामानि थिलियाव नोंथांनि खामानिजों जोबोद गोहोम गोग्लैगोन, जाय नोंथांनो मोनसे गिदिर गोदान बिबान होनो हागौ। फालांगियाव बाहागोदारिनि गोदान जासिनायफोर फैनो हागौ, जाय इयुनाव नोंथांनि मुलाम्फाखौ 2 गुन खालामगोन। मोनाबिलियाव नोंथाङा नखरनि सुबुंफोरजों मोनसे रंजाथाव हाबाफारि लानानै रंजानाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि थाखाय गोदान सम्पथि बायनायनि सान। हा एबा गारिजों सोमोन्दो गोनां मोनसे गोजाम गोरोबथाया दिनै नोंथांनि फारसे थि जानो हागौ। साख्रि मावनाय सुबुंफोरा खामानि थिलियाव गावसोरनि लोगोफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन, जायनि जाहोनाव थालांनाय खामानिफोरा थि समाव फोजोबगोन। बिमा-बिफानि बोर लानानै जागायनाय जायखिजाया गोदान खामानिया दिनै नोंथांखौ समाजाव मान होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाबथानाय खामानिखौ गोख्रै खालामनायनि सान जागोन। बिदा-फंबायनि हेफाजाबजों नोंथाङा मोनसे गोदान फालांगियारि मडेलाव खामानि मावनो जागायनो हायो। कमिउनिकेशन, मेडिया आरो लिरनायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै गावनि रोंग'थिखौ दिन्थिफुंनो थाखाय मोनसे मोजां प्लेटफर्म मोनगोन। रांखान्थियारि थासारिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन, जायनि जाहोनाव मेलेमनि बजाया खमायगोन। नोंथाङा मोनाबिलियाव सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा अख्रां गाब। कर्क राशि। रांनि लेनदेन आरो रां खाथायनायनि बेलायाव दिनैनि साना जोबोद खाफाल गोनां जागोन। थाबथानाय रांखौ हरखाबै मोनफिननाया नोंथांनि रांखान्थियारि थाथायखौ गोख्रों खालामगोन। बिबुंथिनि गोदै आखुजों दिनै नोंथाङा नखरनि गाज्रि जानाय सोमोन्दोखौबो फोसाबनो हागोन। गथ'सानि सोलोंथाइखौ लानानै जायखिजाया गिदिर जिंगाया दिनै अरायनि थाखाय जोबलांगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों आकाहि गाब। सिंह राशि। दिनैनि साना सिंह राशिनि थाखाय फोथायथि आरो गोसो बोनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि खुंथायारि रोंग'थिखौ नायनानै नोंथाङा समाजारि आफादफोराव गोजौ मासि मोननो हागोन। गोदान फालांगि जागायजेननो थाखाय मोनसे फ्रेमवर्क थियारि खालामनायनि दिनैनि साबसिन सम। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गावजों गाव फोथायनाया बांगोन आरो नोंथांनि लोगोरिया नोंथांजों बुंनाय गासैबो बाथ्राफोरखौ गोनांथि होगोन। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गलाब गाब। कन्या राशि। दिनै नोंथांखौ एसे दावखोनानै आगान होनो बोसोन होयो। हरखाब बांद्राय खरसाया नोंथांनि दानारि बाजेटखौ गाज्रि खालामनो हागौ, ओंखायनो बेसेन नाङि खरसानि सायाव नोजोर लाखि। सोरबा सिनायमोनै सुबुंनि बाथ्रायाव फैनानै गिदिर रां थिसननायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि जिउनि लोगोरिनि गियान गोनां बोसोनआ गोब्राब समाव नोंथांनि थाखाय हेफाजाब महरै खामानि मावगोन। मोनाबिलियाव माखासे धोरोमारि खामानिफोराव गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गुफुर गाब। तुला राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोबां सानस्लाबै आरो दावगानायनि गोदान लामाफोरखौ बेखेवगोन। जुदि नोंथाङा साख्रि सोलायनो नाजादों, अब्ला दिनै नोंथाङा माल्टिनेशनेल कम्पानिनिफ्राय इन्टारभिउ कल मोननो हागौ। फालांगियाव गोजाम बायग्राफोरजों फिन सोमोन्दो लाखिनायनि खाबु मोनगोन, जाय इयुनाव गिदिर रांखान्थियारि जौगानायखौ दैदेनगोन। मोनाबिलियाव लोगोफोरजों मोजां सम हगारगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। वृश्चिक राशि, केरियार आरो प्रफेशनेल नोजोरजों नायब्ला दिनैनि साना गिदिर जाफुंसारनायनि सान जागोन। मावख'आव नोंथांनि गोदानथि सानस्रिफोरखौ गागि सामलायगिरिया खुलायै बाख्नायगोन। आजै-आजौनि फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन। बिमा-बिफानि सावस्रिया मोजां जानायनि थाखाय गोसोआ खुसि थागोन। मोनाबिलियाव न'आवनो मोनसे गोथार फोरबोनि महर थियारि खालामनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि, दिनै खाफालनि हाथरखिया गोजौ जानायलाय नोंथांनि सानखानाय गोबां खामानिफोरा थि समावनो जोबगोन। जाय फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइ एबा जायखिजाया प्रफेशनेल कर्सआव मुं थिसननो थांखि लादों, बिसोरनि थाखाय दिनैनि साना माइल खुन्थिया जागोन। नोंथाङा मोनसे धोरोमारि फोरबोआव बाहागो लानो थाखाय नखरनि सुबुंफोरजों गोलाव दावबायनायाव थांनो सानथांखि लानो हायो। गोजाम देहायारि बेरामफोराव गोबां जौगागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मकर राशि, बिजिरसालि एबा जायखिजाया गोजाम आयेनारि दान्थे-बिदान्थेनि थाखाय दिनैनि साना जोबोद गोख्रों जागोन। बेरेखा हान्जानि गासैबो मावनाया दिनै फेलें जागोन, जाय गोसोनि गेदेर नारसिनथायखौ अरायनि थाखाय फोजोबगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा मावख'आव जुनियर सुबुंफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। रांनि सोमोन्दै गोजाम बाथ्राफोरखौ सुस्रांनो थाखाय दिनै मोजां सान। समानथि गोनां आदार जा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना फरायसाफोर, लाइमोनफोर आरो आरिमुआरि बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय साबसिन फिथाय होनाय सान जागोन। बे बाथ्रानि गोख्रों इसारा दं दि नोंथाङा स्टक मार्केट एबा मिउचुएल फान्डफोराव सिगां रां थिसननायनिफ्राय दिनै गिदिर आरो सानस'हायै मुलाम्फा मोनगोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदै थागोन आरो नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांनि सानस्रिफोरखौ आबुङै मान होगोन। मोनाबिलियाव न'आव आंगो आलासिफोर फैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गलाब गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि गासै नोजोरा सुख-सुबिदा आरो नखरारि सुखु-गोजोननि राहाफोरखौ बांहोनायाव थागोन। हा, न' एबा गोदान लाक्जारि गारि बायनो लुबैनाया दिनै जाफुंनायनि मोनसे गोख्रों खाबु जाबोगासिनो दं। खामानि थिलियाव जेबो रोखोमनि बाथ्रा रायज्लायनाय एबा मावख'नि राजखान्थिनिफ्राय गावखौ आबुङै गोजानाव लाखि। खालि गावनि खामानियावल' गोसो हो। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। अब्ला दिनैनि सानसेनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।